যত চিনি মেডি फ्रेंड्स रंग बेलायखेनो दिबर जरानि हामबाय दिनै जों बिसेसके आं एडुकेशन EM ककबरक ताय आदार्स जोंनि इंडिजिनास लैंग्वेज नि डिपार्टमेंट नि आन ऑफिस नगो कायसा ककथुम पांडा माखलायलायखा आनि लगी दङ चिनि ककबरक डिपार्टमेंट नि PU चिनि बरंग्रां ब्रिजेश देबबर्मा कम खामो जे फाइनाल 19 January 2024 46th Kokborok Recognition Day जों पालायनानै थाङै दङ ताकलाय जों इको पार्क खमलंनि बिसिङाव चिनि प्रग्राम जों सेंनाय जों पुलियाव न सिनि 7:30 नि आखबा 7:30 नि समायाव रैली खालायै दिनै अरनि गानाय गिनि जत स्कुलनि स्टुडेन्ट्स र टीचार्स र ताइचिनि एडिसि हाफांनि सिनि स्टाफ र नतयै कायसा कथर कायसा हिमबतक रैली खालायै जों 9टा नि बिसिङाव चिनि खमलंनि इको पार्क गोसों थां सौहैनाय गाबोन तुइनो जों शुद्ध स्टूडेंट बा टीचार्स बा स्टाफ रक सिमिया ककबरक डिपार्टमेंट सिमिया जों नायो जत लुकुरक चिनि मो खमलं आमसेनि जत लुकुरक नबो खागोनां लुकुरक नबो खाकाम लुकुरक नबो और पांडाव फाइमाजोंना बागै जों विशेषके आं एडिसिनि EM ककबरक हिसाबै आं बुंनो कयो चिनि पांडानो मसनरिनाय बा इनॉग्रेटर नाय चिनि बरंगनां CM पूर्णचंद्र जमातिया आबन लगे लगे जों ताकलाय चीफ गेस्ट नगरायकरा हिसाबै जों बरंगनां LUP लीडर ऑफ ऑपोजिशन चिनि ऑनरेस देबबर्मा नो जों कयखा ताकलाय जेसेरेपानो चिनि पांडाव फाइमानजोंना बागै अमा हाइकलाय गेस्ट ऑफ ऑनर नावराय मतम ओंगै मानजोंना बागै चिनि बरंगनां कमल कलई ऑनरेबल EM हेल्थ ट्राइबल वेलफेयर ताई गोबां बिनि डिपार्टमेंट अमनि लगे लगे चिनि बबरंजन रियां ऑनरेबल एग्जीक्यूटिव मेंबर LRS एग्री हॉर्टी एंड फॉरेस्ट LRS अबनि लगे लगे चिनि बरंगनांजोक दलिरियान ऑनरेबल चिनि एग्जीक्यूटिव मेंबर सोशल एजुकेशन बन बसुं कयखा माजोंना बागै अमहायकेना चिनि राजेश त्रिपुरा ऑनरेबल EM फिशरी एंड ARDD TTAADC आदिनो फाइमाजोंना कयखा अमहायक्लायनो चिनि EM सुहेल देबबर्मा ऑनरेबल स्पोर्ट्स EM स्पोर्ट्स youth and ICA बनबो माजोंना कयखा अमहायकेनो चिनि EM बरंगनां अनंत देबबर्मा बनबो माजोंना बागै कयखा ऑनरेबल EM PWD ताई आरडीनि चिनि रुनेल देबबर्मा बनबो चुंरिंखा स्पेशल गेस्ट आलाजा नारवायंगै चिनि MDC ऑनरेबल गणेश देबबर्मा ऑनरेबल CK जमातिया IS चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अमायक्लाइनो चिनि DM जमातिया चीफ लीगल एडवाइजर बनबसुं रिंखा गाबोनो नर्मतिनि जों मासाव दं बिसिंति जे ककबरक जे लैंग्वेज न ककबरकमो अनेके बुझाओ द्वितीय राज्य भाषा माने एक नम्बर हंगा बांगाली बांगला भाषा किंतु ना अब कोनो द्वितीय तृतीय नहीं लैंग्वेज इज लैंग्वेज न बने बागै जों ताकलाय एकदम खूब नायथावथाव नि बिसिंति न जों गाहामखायै जों मो सालनो ककबरक पालायमानि सालनो जों गाहामखायै जों पालायनाय जों जतन ककबरक
Palainai Thomoya যে 1979 সালनि 19 তারিখ জানুয়ারিयाव Kokborok जों सालायबाबो कगिया सिरि सिटिनि सिमि चिनि आमानि क चिनि मानि क जों सालाय फेमेने एकमात्र सरकारि स्वीकृति मा यां तमानि अनेक सभा खालायलायखिया जतनसे सभा कथर खाइकुका अन्नर साइमाना 1967 सालनि सिमि मानि क गय मा फोरनाय रोमान स्क्रिप्ट मा फोरनाय हिनै आसो बिसि कलक मा चिरि ख फेमेन यागुलो शेष पर्यन्त 1980 सालाव गोबांमा चवा केबोनि थैखसा केबो थैरिखा केबो थैजाबायखा आबोनि बिनिमयनो जों राज्य सरकारनो जों बाध्यता खालायरिखा जे ककबरकनो अरनि त्रिपुरानि भाषा हिसाबै स्वीकृति होनायनि बागै आबोनो तैनो जों तंथतक साथतक जामुं सुमुंनि बिसिंथै जों आदिनाव पालालायनाय दाबो आंनि डिपार्टमेन्टनि जे पियु जोंनि बरंगोनां ब्रिजेश देबरमा बहाबोनो तैसा सानाय जोंनि एम सारनो बलायखै नायथावखे ब्रिफ रिखा सिनि ताकलाय जे 46 कोकबरक रिकग्निशन दे जों बनो बाहायखै पालायनाय बनो बकाहाम कै साइ खानारिका हाइफान आं तेखिजा आरो तेखिजा मानजुआनो सिनि सार हंगैतो बो कनसार्न डिपार्टमेन्टनि अनरेबल ईएम हिसाबै बो पान्डानि आसुक फांनाय इनके पान्डानो चेंसाना इनके तो सार सान सागाचिनि अनरेबल सीएम सार पूर्ण चन्द्रजमातिया ताई नारवाई अकरांगी फाइमानजक फैनो चिनि लीडर ऑफ ऑपोजिशन ट्रिपल लेजिस्लेटिव असेंबली नि बरंगबाना अनिमेश देबरमा ताई चिनि जतो ईएम रखंके गेस्ट ऑफ ऑनर सार सान सागा गे स्पेशल गेस्ट हंगे चिनि अरनि लोकल एमडीसी हिसाबै चिनि बरंगबाना गणेश देबरमा बो मानजक फैनाय ताई चिनि चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर चिनि सार सिके जमातिया बतंगनाय ताई चिनि चीफ लीगल एडवाइजर बरंगे स्पेशल गेस्ट संनाय इनके चिनि डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि हिसाबै डेपुटी सीईओ चिनि सार बडुले नारांखल बो हंकै वेलकम स्पीच नारांनाय हंकै ताकलाय सार सानसाका ब्लाइखै नायथाथखै जों कोकबरक दे न जों पालायनानै नायो हंकै अबनि बागै जों ताकलाय कोकबरक दे सुदु जों कोकबरक दे सिमि पालाया चिनरो जों खरकनै बरकनो एवार्ड दिनाय राधा मोहन ठाकुर एवार्ड तेकेसेके अलिंदर लाल त्रिपुरा एवार्ड इनके बरंनि बुमुं तो जों ताक साखलाय थगियाको अब किसे कॉन्फिडेंशियल मैटर जरा फाइगे सिवानो बरंनबो जों चिनि एडीसी नि तरफ थेके रां 10,000 रिट्राक मोमेंटो आहिके बरंनबो रौ तांगेरि मले बरंनो हके बंनि जे चिनि कोकबरक नि लिटारेचर साइट बा हुकुमुमुकु बरंनि सामुहुमुनो नायै आबो सिलेक्ट खालायजाबो इनके ताकलाय सावमा ताबो थाइमियाको बेबो जों आबो चिनि नेक्स्ट जेनारेशन न तेबो एनकारेज रेने बगै जों एडीसी हाफांग आबो कोकबरक दे ब्रुम ब्रुनो अबो हायके एवार्ड रौ इनके ताकलाय तेबो तंथंमानि कक इनके जों ताक स्टेट गवर्नमेंट बे कम्पेयर खैके इनके बरक निसाय जों कुचुक साखवा दङ हनिमान तांनि हले चिनि बयबो पाब्लिश गोबां चिनि ताक जरा 170 लाई दंखा फिया ओ दिनबो जों हायनाय 15टा बय जों रिलीज खालायनाय एबं 15टा बय जतन रोमान स्क्रिप्ट सिजा कोकबरक आबो रिलीज खालायनाय इनके आबोनि बुमुर अर तंग बर बयबो जतबै सावर जाका बंनि बिसिंग चिनि बुकुक सबितानि तंग कांनै इनकाय चिनि ताको असितनि बो गाहाम सुयो बिनि कांथाम तंग इनकाय समीरनि तंग कांसा शिवब्रत त्रिपुरा बो अलिंदर लाल त्रिपुरानि न बसला बो खूब गाहाम सुयो बिनि बो तंग कांसा इनकाय बिश्वजित देबरमा बिनि कांनै तंग तेकिसे अमिता देबरमा बिनि बो कांसा डॉक्टर प्रीतिलता देबरमा बो कॉलेज यूनिवर्सिटी फोरों दं बिनि बो तंग बिनि कांनै लिपिका देबरमानि कांसा बिप्लब देबरमानि कांसा दीप्र किशोर देबरमानि कांसा आहि खलायै चिनि कांसिबा बिजाब ताकलाय जों कोकबरक देव जों रिलीज खालायनाय आबोनो कारिबो जों सरायरंनो एनकारेज खालायनायनि बागै चिनि ड्रइंग कम्पिटिशन दङ सार इनके चिनि कोकबरक पोएम न जों आरो खोनाय बरनो फरायनाय आबोनो कम्पिटिशन ककटां आइता इनके आहिकै सरायरंनो जों
tebo sini Kokborok porinani bagai encourage khlai tongo Kokborok deni bisingtwi hingke te kaisa hingke sini folk music college ni srungnai jo borok ba dino bongni je traditional je uniform sungui borok bo kaham kai gonai perform khlainai ga bai ke jeng pura go najak ngai te kaisa kai sini o program o sini Kokborok language development committee ni chongjak tongo aro ni jotto member no bosong khobor ka borok bo phainani Kokborok ka borok bo phaibiyana hingke khorokni award di borok to tongnai no hingke o writer bo tongnai hingke saching sato san saka sini o khumulung gana gini ni student no borok tongnai hingke teacher khumulung IS ni bisingo klaijak 100 jon teacher no jong khobor rika hingke borok bo tongnai ai ke chini program motamuti kaham nongana nai khumulung folk music college ni borok to sabnai no ai khlai chini program kha khlaio kaham nongana hingke boni bagai norong no bo jongno subai tongmani bagai joto media rona ang as a department ni PO hisabe wa sar ningi bo ang no paiklai hambai hingke absunu ani je